बे समाव गोथार बाथौ साननि गासैनिसिमबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। नोंगौ गासैबो मिथिगौ दिनै जिहेथु गोथार बाथौ सान आरो मागो दाननि नैथि मंगलबार दिनै जोंनि सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमा जिहेथु दिनै गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै जिहेथु दिनै मोनसे धोरोमारि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे धोरोमारि हानजा सुरनायाव गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लानो हादों। नोंथांमोना जोंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों जिहेथु जोंनि सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि जेसेबां बर' गामि दं बे बर' गामिनिफ्राय गोबां दाब दाब गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै जिहेथु दिनै धोरोमारि हानजा सुरनायाव बाहागो लाफैनो हादों। दिनैनि बे धोरोमारि हानजा सुरनायाव माबायदि सुरनाय जादों आरो लोगोसे बेनिनो माखासे सोमोन्दै जों मिथिना लानो थाखाय जिहेतु बे समाव आंजों दं दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन जिहेतु दिनैनि बे धोरोमारि हानजा सुरनाय बे धोरोमारि हानजा सुरनायाव साबैसे सुबुं एबा बेसे सुबुङा बेयाव बाहागो लादों बेनि सायाव जों मिथिना लागोन। जिहेतु दिनैनि बे धोरोमारि हानजा सुरनाय बे धोरोमारि हानजा सुरनायाव साबैसे सुबुङा बाहागो लाफैनो हादों? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं बरायबाय। दिनै गोथार बाथौ सान बे सानखौ सारा भारतबर्षआव बेयावल' नङा गुबुन गुबुन जोंनि जेसेबांखि बर' माहारिफोर दङ आसामनि बादैबो भारतनि बादैबो नेपाल भुटान अरुणाचल दिल्ली आरो बिदिनो बांलादेश बेफोराव जायफोर बर'फोर दङ दिनै बे बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिदों। आरो बे हिसाबैनो जोंनि सिमेन्ट बियाब बाथौ आफादाबो जोबोद गाजा गोमजायै बेखौ फालिदों। आरो बेवहाय जिहेतुके बे बियाबाव फ्राय जौसेनि न'खरावनो दङ बा गामि दङ। दा बे गामिफोरनिफ्राय फ्राय सानै सानै हौवा आरो हिन्जाव आइजो बाहागो लाफैदों आरो जोबोद मेहेरगोनां जादों। आंनि नुनायाव फ्राय साक्सेस जादों। आं बेनि अनजिमाखौ दा बुंथ'नो हाया थेवबो बे हाबाफारियाव आनसलिकआ लिंहरनाय लेखा जोबोद मोजाङैनो बाहागो लाफैदों। जिहेतु दिनै सावरायमेलबो लानाय जागोन होनदों बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै सोर बाहागो लाफैनो हागोन? बेवहाय दिनैनि बे सावरायमेलाव जोंनि बियाबनि हांख्रायनाय बादियै जोंनि मानगोनां बिटिएसिनि चिफ बिथाङा गाहाय आलासि हिसाबै मानगोनां मिनिस्टार बसुमतारी नुजाफैगोन। आरो बेनि अनगायैबो बिदिनो माखासे जोंनि एलाइड अर्गेनाइजेसन गागि बर'फोरनि गागि आफाद बे आफादफोरनिफ्रायबो लेंहरनाय जादों। आसा फारिदों बिथांमोना दिनै नुजाफैगोन। आरो जोबथारनायाव जोंनि बाथौ धोरोमखौ फेहेरनाय फुरुनायाव जाहाथे गासै बर' हारिया बर' फिसा हिसाबै बर'नि आंगो धोरोम गुदि धोरोम हिसाबै हेफाजाब होलायो आरो जोंनि बुहुम बिखायाव बाथौआ मोनसे बाथौ जिम हिसाबै जोङो फोथांना लाखिनो हायो बा देरहासार जानो हायो बेनि थाखाय आं खावलायबाय।